अनिल मोननि दावराव जानाया बा हिनजावसाखौ मेडिकेल टेस्ट खालामनाया मा रिपर्ट मोनखो मारै जालांखारखो गोबाङा सोंलु आरो थारैनो जेल जामारगोन ना जामारा बेफोरबायदि गोबाङा सोंलु आरो कमेन्ट टु कमेन्ट होलायगासिनो दङ आरो माखासे मानसिफ्रा रिपर्ट लानानै थांफानानै माखासे खोथा बुंदों जियानो जाया बिनि सिगां नोंथांमोननो मोनसे खौरांसो होग्रोनो सानो फिन खेबसेबाव गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै मोनसे खौरां नैबेबो दा जोंहा बर'नि बयजोंबो अनजाग्रा अनसायजानाय बड'लेण्ड रादाबावबो सोंलु दैखांदों जे बिसाया मानो आर्टिस्टफोरखौ बा माबा मोनसे बुंनो हायाखै बेफोरबायदि लिरदोंमोन बिथांमोना मोनसे बाव नायदो खिन्थु बावहाय बिसानि दाय दंना गैया आरो दाय दंबा मानो बेखौ आं जोबनायाव बुंगासिनो दङ बिनि सिगां मोनसे इम्पर्टेन्ट खौरां फैदों जोंहा मानाव गेदेर मान गोनां बयजोंबो सिबिजाग्रा अनजाग्रा मानिजाग्रा बिथां गेदेरमा श्रीजुत मानगोनांबाव प्रमद बर' सारा मोनसे खोथा बुंदों बेखौ नोंथांमोना खोनासंनानै लागोन जोंहा एकर्डा इमप्लिमेन्ट जानांगो बिनि थाखाय जोङो सरकारखौ नारसिनगोन आरो बेजों लोगोसे गुबुन गुबुन एरियायाव सोलोंथाइ बिथिङाव इन्डास्ट्रिनि थारैनो नोंथांमोना भिडिअखौ नुबाय जानांगौ आंहा रावबो पार्टिजों गाज्रि मोननाय बा मोजां मोननाय बेफोरबायदि दासिमाव जेबो बुंनांगौ गैया पार्टी हिसाबै नाथाय बुंनांगौआ बेसो मानगोनां प्रमद बर' सारखौहाय दुखु मोनो एनडिएफबिफोरा मा जाखो जेलाव थानाय सेन्ट्रेल जेलाव थानाय आरो डिआर नाब्ला सार बेखौथ' दोनथ'बावबाय दसे दोनथ'बावबाय आं साइडआव गावनो स्वयं बुंदोंमोन गजोबबाय भिडिअफ्रा दाबो दङ दे थांखांनायखौ दामफिनबा सोरबा रागा जोङो दे बुंबाय बे गोमोरनानै थांला मोनसे खोथाया जाहैबाय बिटिआर एकर्डआव इमप्लिमेन्ट जेब्ला जायो बावहाय जों माखासे मानि जोंहा मोनबोदोंमोन बैफोरखौ दाबो गोसोआव दङ अब्ला बैफोर मोनबोनाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामावहाय अबेबा इउनिभार्सिटि जानांगौ एनआइटि जानांगौ अबेबा बैराखन्द'आव जानांगौ उदालगुरिनि अबेबा बरमायाव जानांगौ अबेबा हाग्रामा ब्रिज सेराव जानांगौ बैफोरबायदि गेदेर इनस्टिटिउसनफोर आरो दारिमिनसालि उग्ग'फोरनि लिस्ट होफानाय दंमोन दा बैफोर लिस्टआवहाय बुंफिनबा गाज्रिसो मोनलायलाङो दुखु मोनो हमनो हादोंना नोंथांमोनहा खोथाखौ कमेन्ट होनो हागोन खोनासंजोबाबो बुजिनाय नङा भिडिअखौ खोनासंजोबनानै आरो आंनि बुंनाया गोरोन्थि जादोंबा रायनानैबो गालांनो हागोन दा आंनि बुंनांगौआ बेसो जोंहा गोबां लिस्ट मोनबाय बर'फ्रा बिटिआरनियानो जा नन बिटिआर आउट अफ बिटिआरनियानो जा गोबाङा मोसाबाय दल दामदों पार्टि जादों गामि बमा गावदों बिटिआर मोनबाय गोजोनदों जोंबो गोजोनदों निस्सय माने मानगोनां प्रमद बर' सार नोंगौ हारिनि थाखाय माबा मोनसे मावमारगोन बियो बयबो नाम खोनाबानो खिथु खारोमोन बिथांनि होसोलाङोमोन उमुक जायगायाव प्रमद बर' फैगोन होनबानो मानसियानो मानसि मोजां मोनोमोन थारैनो जों बयबो मानियोमोन मानिबोदों आरो दाबो मोजां मावलाङोबा थारैनो मानिगोन दा जिखुनुआनो जाया मावफुंनो टाइम नांगौ बयबो बुजिगौ नाथाय थारैनो बर'फ्रा जाम्बा लरग' आदुवा बानायजादों नामा माब्रै थांनाय समाव बिटिआर एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव सोर दंमोन गभर्नमेन्टआव सेन्ट्रेलानो जा स्टेटआनो जा डाबल इन्जिन सोरखार जायखौ होनो जों ट्रिपल इन्जिन होनजाबावो बिटिआरनि जाय सुक्ति खालामफानाय बिसोरबो बिजेपिजोंनो दङ अब्ला बैफोरो मानो जाफुङासै मावफुंजानांगौआ जाफुंनायथ' नंखाया एफाथाब एटलिस्ट अन्थाइ खाम्फा बा दासिमाव माबा मोनसे गायसननायनि नामथ' जाहैनांसिगौमोन एलाका हाग्रा एवस्रांजेननाय गायसनजेननाय फिसानो फाउन्डेसनाथ' जाहांनांसिगौमोन नुजानांसिगौमोन दासिमबो गैया स्वयं दा प्रमद बर' सारा बुंफिननायखौ नुबावबाय दाख्लै दिल्लीयाव नै जे सरकारखौ नारसिनगोन नोंसोरबोथ' सरकारावनो दं आरो सरकारानो लिरनानै हरजोबखानाय बे एकर्डजोंनो फैफाखानाया मानो नारसिननो गोनां जाबावगौ दिनैनि दिनाव बे गेदेर सोंलु जादों आंनि गोसोआव रायजो राजा बर'फोरनियाव सोंलु जागोन ना जायाखै आं मिथिया खिन्थु आं बेखौ खेंफ्रुसारनानै होदों जे गेदेर सोंलु जानांगोन बियो जे दिनैसिमबो जे सेन्ट्रेलखौ नारसिनगोन होनबाय थायो जे सेन्ट्रेला दाख्लै मैयासो गोदान गभर्नमेन्ट जादों सिगां बेलेग गभर्नमेन्टसो होननाय बायदि सिगांबोथ' बे गभर्नमेन्टआनोमोन दाबो बेनो समायखेरायाल'सो लाफिनदों गोदान थोमनि थाखाय बा बे 5 बोसोर फैगौ 5 बोसोर फिननि थाखाय अब्ला
थारैनो र' जागोनैनो सिमां जालांसिगोन नामा आरो नै फैगौ बिटिसि इलेक्सन गोबाङा मिथिगौ मा जानो थांगासिनो दङ बेनि सायावबो मोजां भिडिअ लाबोगोन दा बैफोरबो बोरै जागोन सेटेलाइट टाइप दख्ला दख्लि गामि सोसनजाबाय होनदों बेसेबांमोनलाय जोंना गामि सोसनजानाया नोंथांमोना मिथिखागौ आउट अफ बिटिआरनि गासैबो फुल फ्लेजेड इमप्लिमेन्ट जाजोबाखै सोसनजाजोबाखै दानख'जायोब्ला दानख'जानायाथ' गोबां थांबाय बेखौ बयबो बुंबोगासिनो दं गेदेरमाफोरा नाथाय रावबो फोथाया बर'फ्रा नाथाय सैथोआ बेनो थारैनो बै आउट अफ बिटिआरनि जाय गामि सोसनजाबाय होनदों थारैनो बिटिसिआव भट होनो मोनगोन ना बिटिआरनि नैबे बिटिसि इलेक्सनाव नैबे गेदेर सोंलु जादों बेबो दा बेखायनो दुखु गोनां एबार बिराद साननो गोनांसो बर'फ्रा आं सोरबा बिपिएफ सोरबा इउपिपिएल खौबो मा बुंबावनो नाथाय नैबे खेथ्रआव एबार साननो गोनां नायबायल' था बुंनाया जायोब्ला उनावहाय नैबे भिडिअखौ लायफिनबानो जाबाय सोरबा दिनैनि थारिखनिखौ बुंनांगौआ बेनो बिटिसि इलेक्सन फैगासिनो दंबावला नै केम्पेइना सोलिफिनसिगोनसो मास मोनसे मोननै मोनथाम मोनब्रैसोनि उनावनो दा बे खेथ्रआवहाय टारगेटआ हाई बिसिना दारायगोन एबार सोर इउपिपिएलबो दारायगोन जोंहा बिपिएफबो दारायगोन जोंनि इउपिपिएलआबो दारायगोन मोननै थाबाय जोंहा आरो बिजेपिआबो दारायगोन अब्ला टारगेटआ मा थारैनो इउपिपिएलजों बा बिपिएफजों बिजेपिआ मोजां सोमोन्दो बर'फोरनि थाखाय मोजां इमप्लिमेन्टेसन सानदोंबा मानो एक्सट्रा बिजेपिनि एबार केन्डिडेट होयोब्ला आरो बे होगोनबो बिथांमोना मानो ओरैबायदि जागोन उनावहाय बर'फोरखौनो केन्डिडेट होजोबगोन बर'फोरखौनो फसंगोन बर'फ्राबो बायध'था जागोन बर'नावनो भट होनो नाथाय पावारावबो बर'आनो फैगोन दे बर' मानसिफ्रानो नाथाय पार्टिया बिजेपि पावाराव फैयोब्ला बिटिसिखौ सोर रुल खालामगोन बिजेपि अब्ला जोंनि माखासे मोनथाय 6 शेड्युल ट्राइबेल एरियानि हानि बायलाय फानलाय मोनथाय बैफोर मा जानो हागौ नोंना बिपिएफ नोंना इउपिपिएल जोगारगोन गावसोर पावाराव फैनो हानाय खेमथाबा नोंसोरखौ मानो नाथाय जोंनि लिडारफ्रा बेखौ सानाखै थ' बेबायदि जोंनि बिटिसिआव गोबाङा मिथिखायो जोंहा सेल्फ गभार्नेन्स पावार दङ आरो बे सेल्फ गभार्नेन्स पावारा मा जोंहा बिटिसिआव एसेम्ब्लि जथुमनो हानाय मोनसे गोहो दङ माखासे मानि पावार एन्ड फांसन माखासे मानि आयेनखौ जोंनि बिटिसिआवनो गावनो ओरैबायदि गोहोगोरायै दानानै लानो हायो जेरै सेन्ट्रेलाव स्टेटआव गावबागाव पावार दानानै लायो थिग बेबायदिनो जोंहाबो सेल्फ गभार्नेन्स पावार दं बिटिसिआव बैफोर पावारखौ जुदि बिजेपिआ एबजर्ब खालामफैजोबोब्ला हमथुमनानै लाफैयोब्ला जोंनि पावारा मा जाहैबावगोन नैबे साननो गोनां दुखु मोनो सानोब्ला रोमै एसे स्टाडि खालामनानै जायफ्रा स्टाडि खालामो जिखुनुआनो जाया बेखौबो दोनथ'बावबाय बेनि सायावबो मोजाङै कमेन्ट होलांनो हागोन दा मोनसे खोथाया जाहैबाय अनिलमोनखौ लानानै जायफ्रा दा माइनर गार्लखौहाय जिनाहारि खालामदों होननानै गोबाङा पस्ट होदों मादों बिसाखौ बुंदों माखासे मानसिया बुंदों आरो बड'लेण्ड रादाबावबो बुंनाय नुदों बिसानि मा आर्टिस्टफोरनि सायाव मानो माबा बेफोरबायदि आंनि नुहुरनायाव डाइरेक्ट इनडाइरेक्ट नोंथांमोना गाज्रि मोनो ना मायो मिथिया आं बुङा जे बिसाया जोबोद मोजां आं बिसानि बेबो बुङा नाथाय बिसायाबाव जेबो राइटआनो गैखाया सोरबा बिसानि सिङाव थानाय एस'सियेट जायफोर आर्टिस्टफोर सोरनि गोसोआ माबायदि सोर मोजां ना गाज्रि बेखौ बिसाया मा खालामनो एग्लुंनानैथ' नायनो हायाना बिसाया मोनसेल' खामानि मावनो हायो सोरबा गाज्रिब्ला बेखौ एरख'नानै दोननो हायो बे आरोना थ' बिसाखौ डाइरेक्ट दाय होनानै लाब गैया मानो होनब्ला मोजां ना गाज्रि जों नोंनि आंगो लोगोबाबो बैनि गोसोखौ नों सिङाव नायजोबनो हायाना थ' बेबायदि दा बाव मोनसे खौरां फैदों खौरां माने कमेन्ट होलायगासिनो दं जोंना मस्ट पपुलार गेदेर इउटुबार मुगानि थान्दै सार बिथांनि कमेन्टआव आं नुनो मोन्दों बिथाङा लिरदोंमोन मुगानि थान्दैनाव रिप्लाइ होफिनदों चाणक्य हाज'वारिया मैया हमनो मोननाय सासे दायनिगिरिखौ मेजिस्ट्रेटनिसिम पुलिसफ्रा लानानै सोंनाय फिननाय खालामदों हिन्जावसा गथ'खौबो मेडिकेल टेस्ट खालामनानै पजिटिभ मोनबाय पजिटिभ मोननायखौ फोरमायदों दायो अब्ला बे डाइरेक्ट इनडाइरेक्ट पक्स' आयेनाव थाङो दा बिसिम आरोना खौराङा
दा बर' रायजो राजाफ्रा बेनि सायावबो मा बुंनो सानो बुंनायफ्रा गोरोन्थि जादों मा फिन लास्टावहाय आथिं गंग्लायै बयनिबो सिगाङाव निमाहा बिनाय थाबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल